मर्निं बयखौबो बरायनानै लानाय जाबाय आंनि इउट्युब चेनेल आरो लोगोसे फेसबुक नायगिरि नोंथांमोनखौ बोथोरा जोबोर गरम बे दुंहाव थासारिनि थाखायनो नैबे दुब्लि फोथारफोरा जोबोर खरान एबा रानस्रावजोबनो हमबाय थारैनो जोबोर दुखुनांथावना जाय आबादारि बिथांमोना आं दायो न'आव एबा फोथारखौ नायनो फैदों दाखालिबो आं जिहेतु सलार मेसिननि दै बोनायनि माबा भिडिअ होदोंमोन नोंथांमोननो फिन आरो आं फोथाराव फैफिनदों बेखौनो एसे नायनो फैदों आङो फोथाराव दैया दंना गैया बेखौ नायनो फैदों बाट नायनो दाखालिबावनिखौ जोंहा गायदोंमोन दैयानो नै गैला रानजोबथारबाय ओरैबादि सेस जाजोब्बाय माने सान्दुङा सानफ्रोमबो दैलि दुंखाबाय थायो माने अखायानो गैला नैबे डिमाकुसिथिंहाय नोंसोरनिथिं अखा हादों नामा खोन्थाहरलाय नोंसोरनिथिंहाय अखायानो गैखाया जोबोर खस्थ' जाबाय आबादारिफोरा आरो बेखौनो नायनो फैदों नै रानजोब्बाय आं सलारखौ एसे सोनानै होफाफिननांगोन नैयाव दैखौ एसे दैखरनिफ्रायनो फिन आरोबाव होफाफिननांसिगोन बेयावहाय नङाबाथ' उफाय गैलाना सेस जाजोबगोन नङाबा बे माइआनो इमान खस्थ' गायबाय बेखौ आरो बिनि उनाव जुदि सान्दुंजों जुदि गासिबो खामजोबनानै जुदि सेस जाजोबबा जुदि बिनि फिथाइखौ जुदि मोनाबा बोरै जानांगौ नङा होमबा आबादारिफ्रासो मिथिसिगौ आरोना बिनि दुखुखौ अखा फैयाबाथ' सब रानजोबगोन आरोना बाट नैबे जितु सलार मेसिन बे सलार मेसिननिफ्राय थोजासिम दैखौ जों होजोबनो हाया बाट थोजासिम दैखौ होनो हाजोबाबाबो एसेबाबो माने रेहाय मोनगोन आरोना नैबे माइआ एसेयाव दै सोफिननो आसा खालामगोन एबा सोनो नाजागोन आङो दा नै फादारा एसे सोनानै दोनखाबाय नै मोनसे नैबे दबलाव मोनसे सोना दोनखाबाय आरो बिथिं सोनांगोन बेयाव रानजोब्बाय फुरा नै मोनसेयाव फादारा सोना दोनबाय दा आं बेखौ नायनो सलारा ओइथिंहाय गुमैया जानो हागौ दैखौ सोदों खोमा बिनि फोथाराव आं बेखौनो आन्दाज खालामफैदों आरो लोगोसे नै मा लाना फैदों नानो दाना होनो फैदों आं फुख्रियाव नै दैखरनि दैयाबो राननो हमबाय बिनिफ्रायनो उफाय गैया फोथाराव दै होगासिनो दं बा नै गुमैया बेयावहायनो माबा खालामनानै दोनदों नै स्पिड देखौ स्पिडखौ नायनो जोबोर मोजां जायो स्पिडा ओइ सेस सिजोबबाय बे मा दंमोन बेयाव बे दैखरनि खासि हाग्राफोरखौबो साफा खालामनो थाबाय नै साफा खालामनांगौ जानानै फैबाय जोबोर गिदिर गिदिर जाबाय खासि हाग्राया नै मनाखौ बेयाव आलायना दोनबाय बास नेमखि लानानै फैदो बेखौ जानोसै बेनिफ्राय नै दैखराव नानो दाना होनो नागिरदों दे आदार होनो नागिरदों दायो लांदोनि आदार होनो बेखौ बेयाव दोनथ'बाय दा दसेनाव जासिगोन गिबियाव दैखराव नानो आदार होना लाग्रोदोनि नोंथांमोना दिन्थिनो दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथिंबो होनो हागोन बाट आं आइ साइडआव होगोन बिथिं बे साइडथिं बारा नाया थायोना बिथिं दैलि होबाय थानाय जायो बेयाव फिटिं खालामनानै दोनबाय आयौ ओरैबादि रानजोबथारबाय माथो नै होनसै आं दे नाया ओंखारगोन ओंखारा नायबानो जाबाय खाव आजा बेबायदि सान्दुङा जुदि दैलि जुदि दुंबाय थायोब्ला अखा हायाबा फुख्रियाथ' अलरेडि राननो थांगासिनो दङ नै फोर ओंखारनाय बारा सान्दा बै मोनसे साइडआव होबावनांसिगोन जिहेतु सलार फिटिं खालामदोंमोन ना बे साइडआव एसे होना होनांसिगोन मोननै साइडआव होनाय जायो बेयाव मोनसे ओमफ्राय बै खनायाव होनाय जायो बांसिन बै खनायावनो होनाय जायो
दे नोंथांमोना नायलांबाय था दे दायो नै जोंहानि फोथाराव दैखौ सोबाय जेब्ला सान्दुङा जोबोर गोसा दुंगोन आरोना नै मटरा माबायदि स्पिड साउन्ड जायो खोनादोंना एसे गेजेराव लामना होन र' पाइपखौ दैया बिथिंहाय मोनाखै निथि एसे जाबाय एसे गेजेराव लाबोना होनो बेसेबां गोरा जाबाय नै होमबानो जाया गावजोब्बाय इया बोथोराबो जि गरम